जोबोद गोजोननाय मोनदों जे माने सिडलिबासि बा सिडली समस्तिबासि रायजोफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदोंमोन थांनाय 15 बोसोराव जाय बिथांनो दायित्वखौ होनाय जादोंमोन बे ओनसोलनि जौगानायनि बे ओनसोलनि हा खुरखानायखौ होबथानाय बे ओनसोलनि हा गैजायिफोरनो हा होनाय फरेस्टनि राइट्सनि जि मोनसे हा मोननांगौ दङ बेखौ मोननायनि थाखाय बिनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव साबखांनायनि थाखाय सावस्रिनि बिथिङाव साबखांनायनि थाखाय मोनसे दायित्व होदोंमोन हान्था मेलानि बिथिङाव गोबां मावनांगौ दङ जायखौ मावनो हायाखै बेखायनो सोलायनाय लुबैदोंमोन आरो सोलायनाय बायदियैनो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे बिटिआर सरकार फैबाय बे बिटिआर सरकारजों लोगोसेयैनो दिनै जोंजों लोगोसे बिजेपि दं एजिपि दं जिएसपि दङ जयै खौसेयै नैबे समस्तिनि जौगानायनि थाखाय जि मोनसे दायित्व होबाय बे दायित्वखौ लानानै दिनै आं जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों जे रायजो राजाया जिबायदि सोलायनाय लुबैदों बे सोलायनाय बायदिनो दिनैहाय बे रिजाल्टआ फैबाय बेखायनो रायजो राजाफोरनि सायाव बे समस्तिबासिनि सायाव जोबोद गिदिर मोनसे दायित्व दिनैहाय होबाय होननानै साननानै लादों आङो आरो बे दायित्वखौ आङो बयनिबो मददजोंनो उनाव मावफुंलांनो नाजागोन। सार नोंथांमोना बिटिआर एकर्डखौ इउपिपिएल हान्जा हिसाबै माबायदि खामानि मावनो माखासे दफाफोर बेयाव जोंनि नाजानाया बेनोमोन जे बिटिआरआव मोनसे सरकार फैनांगौ जा काउन्सिलनि सरकार दिनै काउन्सिलनि सरकारा दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै फैबाय इउपिपिएलनि दैदेननायाव फैबाय बेजों लोगोसेयैनो दिनैहाय बिजेपि दङ जोंजों जिएसपि दं जोंजों एजिपि दङ जोंजों लोगोआव आरो बेबायदिनो एनडिएनि दिनैहाय आसामाव सरकार फैगोनखौ जों मिजिं खालामखादोंमोन रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदोंमोन दिनै फैयै फैयै एनडिएआनो दिनै सरकार दासिगोन आसामाव आरो बेबायदिनो जिहेतु एनडिएआ बा बिजेपिआ नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो दिनै सुक्ति जाबाय आरो बिथांनि दैदेननायनि हान्जायानो दिनैहाय आसामाव सरकार दागोन बिनिखायनो जोङो बिटिआर सुक्तिखौ काउन्सिलाव सरकार फैबाय आरो दिनैहाय स्टेटआवबो बे सरकारा फैगोन जायनि थाखायनो दिनै जोंनि बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफ्रा जोबोद मोजाङैनो मावफुंजागोन होननानै जों दिनै मिजिं खालामनो हायो। बाथ्राजों फोरमायनो हायै मोनसे गोजोननाय आङो मोनदों आरो आङो बेखौनो दिनैनि बे समाव बे गोजोननायनि बुब्लियाव आं बेखौबो साननानै लादों जे दिनै समस्तिबासि रायजो राजाफ्रा आंनो मोनसे गिदिर मोनसे बिबान होबाय बे समस्तिनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनायनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि बिथांमोननि जेंना बिथांमोननि आसा मिजिंखौ सुफुंनायनि थाखाय बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौबो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो जोबोद साबायखर जासिदों जे दिनैहाय गोबां माहारि आफादफोर गोबां राजनितिक दोलोफोर आरो गोबां बेबायदिनो जायफ्रा मोजां मोनग्रा बे बेक्तिफोर सानसुमैफोर जोंनि फरायसाफोर लाइमोन हान्जाफोर बिथांमोनहा दिनै सोलायनायखौ लुबैदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोनहा दिनैहाय सोलायनायखौ होनो हाबाय आरो बेजोंनो आङो सानदों जे सोलायनायखौ लाबोना होफैनानै देरहा होबाय जेला बिनि फिन मोनसे बिथांमोननो माबा मोनसे होनांगौ बेखायनो आङो दिनैनि नैबे बुब्लियाव आङो गोजोननायजों फोरमायनायजों लोगोसेयैनो बिथांमोननि जेंनानि बागै हाबा मावनो थाखाय आङो दायित्व होबाय होननानै आं साननानै लादों। राजनितियाव जेननाय देरहानाया थायो जायफ्रा रायजो राजाया मोजां मोनगोन रायजो राजानि गोजोननायनि थाखाय खामानि मावगोन बिथाङानो जिथु माने देरहाबाय थानाय बा खामानि मावनायनि थाखाय मोनसे खाबु मोनगोन बेखायनो दिनै आं बिथांखौ खावलायगोन जे रायजो राजानि फारसे बिथाङा मोनसे मोजां मोनसे उइस होथों आरो बेबायदिनो जाहाथे भबिष्यतआव जाहाथे जेननाय देरहानाया थाखायो जेननाय देरहानाय थायोब्लाबो सासे नागरिक हिसाबै बिथाङा जाहाथे समस्तिबासिफोरनि मोजांनि थाखाय जेब्लाबो हाबा मावगोन आं बेखौ मिजिं खालामदों।